सोलिबाय थानाय निश्चय ससियेल मिडियायाव ओंखारबाय थानाय खोथाखौनो बुंदों गेमस्रि आरो जेम्सनि खोथा बेखौ लानानै फैगौ आंनि मिथिनाय 6 सेप्टेम्बराव बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसना स्पेशल बे मोनसे टपिक्सखौ लानानै सावरायनायनि थाखाय मोनसे एग्जिकिउटिभ मिटिं लादों। मुंदांखासिन जुदि एक्टर होननानै बुङोब्ला नोंथांमोननि मुङा फैयो नाथाय बे समाव बर' सावथुन मुलुगनि साफा सानै जायफोरा माने एक्टर बा हिर'इन बिथांमोन दङ दा बिथांमोननि खामानिखौ लानानै रायजो राजानि माखासे सोंलु सिखांदों जे बर' हारिनि जा माहारियारि बा सिन्ता बिथांमोननियाव दङना गैया आरो बिथांमोननि जा एक्टिभिटिस बेखौ लानानै बारा गोजोननाय गैयैखौ फोरमायदों। नोंथाङा सासे गार्जेन हिसाबै बर' सावथुननि मा फोरमायनो सानगोन बे समाव? मुंखौ लायाखैबाबो निश्चय बयबो मिथिखादों आं खिन्थु मुंखौ लानोसै आरोखि जिहेतु लेटेस्ट नैबे सोलिबाय थानाय निश्चय ससियेल मिडियायाव ओंखारबाय थानाय खोथाखौनो बुंदों गेमस्रि आरो जेम्सनि खोथा बिसोरनि जा एक्टिभिटिस सिगांनिफ्राय नुबोबाय थानाय हिसाबै आंथ' सानो बिथांमोना दासिमबो 10-12 बोसोर बैसोनि गथ'सो आरोखि दा बिथांमोना जि माबा खालामबाय दङ दा बेखौ लानानै जोंनियाव माखासे कुइसन सोङो माखासे खोथा बुंहरो माखासे जोंनि जिथु माबा फेसबुक माने मेसेन्जार इनबक्सआव वाट्सएपनि माबायाव ओरैबायदि माखासे मेसेज फैबाय थायो साधारन मानसिफोरनिफ्राय नोंसिनि बर' सावथुन मुलुगा मा जाखो माबायदि सोरबा सोरबा मोजां गाज्रि खोथा बुंहरो आरोखि दा जियानो जा बेयो जाबाय बिथांमोननि पार्सनेल मेटार एक्सुवेलि खिन्थु खोथाया जाहैबाय मा गावसिनि न'खरनि जा समस्या बेखौ ससियेल मिडियायाव लाना फैनाया मोनसे बिराद गाज्रि समाजाव गोहोम गोग्लैदों बे आं बुंनाय खोथा नङा समाजनि मानसिफ्रा बुंदों बेजों जोंनि माखासे उन्दै उन्दै गथ'फोर इयुन जोलैफोर दानि समाव जिहेतु सोरबा क्लास 8, 9, 10 आव फरायनाय गथ'फ्राबो बे ससियेल मिडियाखौ बाहायो दा बेवहाय माखासे बिसोरनि सायाव माखासे गोहोम गोग्लैदों होननानै गोबाङानो बुंसोलायदों आरो आंबो बेखौ सानदों दा जियानो जा खोथाया जाबाय मा खुला खुलिखौनो बुंबाय गाज्रि मोनबाबो नोंथाङा सोंनायनि थाखाय खिन्थु आंहा बुंनो गोसो गैयामोन बेखायनो सिरियै दंमोन आं रायजोफ्रा मिथिनो लुबैदों खिन्थु आं मोनसे खोथाखौ बुंनोसै खोथाया जाबाय मा दिनै गेमस्रिनि जिथु माबा जिथु स्टेटास होबाय दङ बेफोराव आं हाबनानै नायबा नुबाय गोबाङानो मोजां गाज्रि बहुतथा खोथा बुंदों गाज्रिबो बुंदों बहुतथायानो बेनिफ्राय बिनि जिथु इउटुब चेनेल बे चेनेलनिफ्राय 20+ बे साननैयाव आनसाबस्क्राइब जादों हयथ' नोंथांमोनाबो नोजोर होदोंबा नुदों खोमा दा जियानो जा खोथाया जाबाय नैबेसो आं मोनसे खोथा आंनावबो मोनसे सोंलुआ सिखाङो जे दिनै जे जोंनाव माखासे कुइसन खालामबाय जे नोंसिनि सावथुन मुलुगनि आमुखा आमुखिना मानो बेबायदि दा खोथाया जाहैबाय मा मानोथो बिसोरखौ लेंनानै लानानै थाङो माखासे जोंनि माने राजोआ माखासे प्रग्रामखौ बिसोरखौनो लानानै थाङो बिसोरखौ चिफ गेस्ट खालामहैयो नङा होमबा बिसोरखौनो चिफ गेस्ट खालामहैदों आरो बिसोरो थाङोब्लानो ओरैबायदि लोब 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 मानसिफ्राबो फैयो दा खोथाया जाहैबाय मा जुदि बेबायदि जादोंब्ला दिनैनि दिनावहाय बिसोरो गाज्रि मोननायनिबो खोथा फैनो नाङा नंगौ नाङा बिसोरनि थाखाय जोंखौ बुंनांगौनिबो खोथा फैयामोन अब्ला सोर लायहोखो बिसोरो बेबायदि खालामबाय थानायनि उनावबो बिसोरनि बिराद फेन दङ दानो जुदि जोंनि सिमलायाव फैयोबा गेमस्रि फैदों फैयोबा हाजार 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 मानसिफ्रा जमा जाफैना नायफैगोन होमब्ला बिसोरखौ ओरैबायदि स्कप होआखिसै दिनै बिसोरो जि खामानि मावबाय दङ दिनै बिथांमोना ससियेल मिडियायाव जि एक्टिभिटिस दिन्थिबाय दं जों जायखौ गाज्रि होनबाय दङ समाजाव गाज्रि गोहोम गोलैदों होनबाय दङ बेफोर खोथाखौ साननायनि खुनु खाबुखौनो होआखिसै बिसोरखौ खारन बिसोर दासिमबो सेलिब्रिटि बिसोर दासिमबो लाख लाख हाजार हाजार फेन दङ नंगौना नङा दा गिबियावनो ओंखायनो नोङो बिसोरखौ जोंनि सायाव कुइसन खालामनायनि सिगां बिसोरखौ जों गावबा गावनो नेवसिग्रो नङा होमबा आं नेवसि होननानै बुङाखै जायफ्रा साबजानाय मोनाखै नेवसिबानो जाबाय बयबो अब्लानो हयथ' बिसोरनि माबाया जोबलांगोन आं बेखौ बुंगोन आरोखि दा एसे नोंथाङा होनबाय आंखौ सासे बर' सावथुन मुलुगनि गार्जेन आं गार्जेनखौनो होननानै लाबाय जुदि गार्जेन होननानै नोंथांमोनहा बुंबायब्ला आरो जुदि गार्जेन होननानै सानदोंब्ला सोरबा जेम्सआबो सोरबा गेमस्रियाबो आं बिथांमोनखौ खावलायगोन आरोखि जिहेथु नोंसोरो मिचुर जाबाय
नङा होमबा उन्दै गथ'थ' नंला हिसाबै एक्सुवेलि बेफोरबायदि उन्दै गथ'नि आखलखौ ससियेल मिडियायाव दिन्थिबाय थानायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोनखौ आं खावलायगोन मोनसे बाथ्रा फैदों सार नोंथांमोना एसोसिएसन दङ दा एसोसिएसननिफ्राय बिदि जुदि माने डिसिप्लिनखौ मालाबा जुदि भायलेट खालामोब्ला जेबो इनिसिएटिभ लानाय जाया नामा जिहेतु बिथांमोना सावथुन मुलुगजों माने लोब्बा दङ बिथांनि सायाव माबा मोनसे बा बिथांमोना जुदि गोरोन्थि मावमारदोंब्ला माबा मोनसे इनिसिएटिभ लाजागोन नामा लायो जोङो सिगाङावबो जोङो सासे आर्टिस्टखौ 3 बोसोरनि थाखाय जोङो एक्सपेल खालामनानै दोनदों बेबायदिनो बिसोरनि बेलायावबो बोसोरसे जोङो बिसोरखौ बेन खालामनानै दोननाय जादोंमोन आरोखि देग्लाय आरो माने फिन बेबायदि एखे गोरोन्थिखौनो मावबाय थाबाय जिहेतु बेखौ लानानै फैगौ आंनि मिथिनाय 6 सेप्तेम्बराव बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसना स्पेसियेल बे मोनसे टपिक्सखौ लानानै सावरायनायनि थाखाय मोनसे एग्जिकिउटिभ मिटिं लादोंमोन निश्चय बेवहाय माबा मोनसे गोदान डिसिसन जाबावगोन दा जियानो जा आङो गोबांखिनि खोथा बुंबाय बिसोर सानैखौ आङो बे बिथांमोननि माने बिदा गेदेर हिसाबै बुंदों होननानै सानना लाथों बिथांमोना आं बिथांमोनखौ दाबो रिकुवेस्ट खालामगोन बिथां एडभाइस होगोन जिहेतु नोंथांमोननियाव टेलेन्ट दङ सानैनावबो बहुद टेलेन्ट दङ नङा होमबा सासे साफा मोजां आर्टिस्ट साफा मोजां आर्टिस्ट हिसाबै बिसोरखौ फल' खालामग्रा माखासे फल'वार्सफोर थागोन नङा होमबा माखासे फल'वारफोर बिसोरहा दङ गावनि फल'वारफोरनो माबायदि एक्टिभिटिस दिन्थिनो नांगौ बेखौ साफ्रोमबो आर्टिस्टआ मिथिनाया मोजां आरोखि दा बेखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन नोंसोरो आथिखालाव जे एक्टिभिटिस दिन्थिबाय दङ बेयो एखेबारे साबजानाय नङा आरो बियो दिनै जोंनि लाइमोनफोरनि माबायाव माखासे गाज्रि गोहोम खोख्लैदों दा बेखायनो नोंथांमोनखौ गावबागावखौ आं सोलायनानै लानो थाखाय खावलायबाय बे मिनिंलेस खोथाफोरखौ बे ससियेल मिडियायाव होबाय थानो नाङा नङा होमबा गुबुननिखौ एसेबां माबा होआ इम्परटेन्स होआ बहुतानो बेबायदि होयो खिन्थु बेबायदि हाइलाइट जाया रावबो नायाबो खिन्थु जिहेतु बिसोरखौ आं दहाय माखासे फल'वार्सफोर दं हिसाबै दिनै बिथांमोना बहुद हाइलाइट जादों मोजां गाज्रि माखासे मानसिफ्रा सावरायदों आरो जायनि थाखाय जों आर्टिस्टफ्राबो माबा मोननो गोनां जादों गाज्रि मुं मोननो गोनां जादों दिनै जोङो बुंजानो गोनां जादों दा बेखायनो आङो फंबाय बिनानाव सानैखौ आं खावलायगोन दा बेफोरबायदिनिफ्राय जाहाथे एरायनानै सोलिनो हायो नोंस्रा फल'वार दंखायो नोंस्रा निजा गावनि माखासे टेलेन्ट दंखायो बेजोंनो नोंनि जिहेतु माबा फेम बेखौ हमथाना लाखिबाय थानो हागोन